गिबिसिन थारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव आङो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। थ' ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम बे समजों लोगोसे बा बे दिनजों लोगोसे ना सासे बिथां कमेन्टारनि कमेन्टखौ गोथार बाइबेलनिफ्राय आं दिनै लानानै फैनाय जाबावलायबाय। थ' बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे मिथियैखौ मिथिनो मोनगोन बा खोनाफेरैखौ खोनानो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं मिजिंथिहरदों। थ' उनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव फै आं नोंथांमोननो सिनायथि होनि बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों आरो बिथांनि कमेन्टआ बेसे गोबावसै आं नोंथांमोनजों गिबियावनो शेयार खालामग्रोगोन। थ' अब्ला बे समाव आं मिथिहोनि थ' बिथांनि नामानो जाहैबाय फुंबिलि बसुमतारी। थ' बे समाव बिथां फुंबिलि बसुमतारीखौ आं स्पेसियेलि वेलकाम खालामदों आरो बिथांनिसिम आंनिफ्राय आङो थेंक इउ जासिहरदों आंनो कमेन्ट लिरनानै हरनायनि थाखाय। आरो बिथां फुंबिलि बसुमतारीनि जे कमेन्ट, बे कमेन्टआ इनायनो गोबावसिमोनखौनो आङो बुंनो नांगोन, मानोना थांनाय सप्तायाव आं मोनसे भिडिअ लानानै फैदोंमोन आरो बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानैनो बे कमेन्टखौ आंनो लिरनानै हरदोंमोन जे गावनि कमेन्टनि सायाव भिडिअ लाबो होननानै। नाथाय आइ एम भेरि सरि, मोजां रोखोम सम, मोजां रोखोम टाइम बा आंनि मोजां रोखोम देहा गैयैयाव बिथांनि कमेन्टनि सायाव आं भिडिअ दिनै लाबोनो हायाखै। नाथाय इसोरा आंनो दिनै मोजां सम होनायखाय आं दिनैनि बे भिडिअखौ लानानै फैबाय। थ' बेनिखायनो आं हाजासे हामबाय होनदों इसोरखौबो आरो बिथां कमेन्टार फुंबिलि बसुमतारीखौबो। आरो जुदि नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आङो खावलायहरबाय। थ' अब्ला बे समाव डियार भिउवार्स एन्ड माय डियार साबस्क्राइबार्स, बिथां फुंबिलि बसुमतारीया आंनो मा कमेन्ट हरदों अब्ला गिबियावनो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोग्रोनोसैलाय बा नोंथांमोनजों शेयार खालामग्रोनोसैलाय, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। बिथाङा आंनो बेबायदि लिरहरदों, आदा नों अन्नानै 7 जन, that means 7 जन आरपनि सोमोन्दै भिडिअ लाबो होननानै बिथाङा आंनो कमेन्ट हरदों। बेसेबां जन? 7 जन, 7 जन, 7 जन आरपनि सोमोन्दै भिडिअ लाबो होननानै बिथां फुंबिलि बसुमतारीया आंखौ खावलायहरदोंमोन थांनाय सप्तायावनो। उनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोरा आसा खालामो नोंथांमोना बिथां फुंबिलि बसुमतारीनि कमेन्टखौ खुब गाहामथारै खोनाबाय। मानि सायाव भिडिअ लाबोनो थिनदों? 7 जन आरपनि सायावहाय बा 7 जन आरपनि सायावहाय बिथाङा दिनै भिडिअ लाबोनो आंखौ खावलायहरदों। थ' उनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेथ' इनायनो गोब्राब जायो आंनि थाखायबो बेफोरनि सायाव भिडिअफोर लाबोनो ना, इसोरनि आरपनि बागैसो आरोखि ना। अब्लाबो उइथ माय स्मल नलेज अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानबाय बिथां फुंबिलि बसुमतारीनि कमेन्टखौ लानानै। थ' बाथ्राया दिनै बेनो जाहैबाय, जोंहा बाइबेलावहाय एक्जाक्ट मोनसे नाम्बार बा बेसेबां दङ बिदि लिरनाय गैया बा मेनसन खालामनाय गैया इसोरहा बेसेबां आरपफोर दङ। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय जों मिथिनो मोनो जेब्ला जिशु ख्रिस्टआ बे संसाराव दङमोन आरोखि ना, बे समाव जेब्ला जिशु ख्रिस्टखौहाय ना सान्थ्रिफ्रा, माखासे दैदेनगिरिफ्रा, माखासे गोरा गाहाय धोरोमगुरु जाजगफ्रा जेब्ला जिशु ख्रिस्टखौ हमनो फैदोंमोन आरो जिशु ख्रिस्टखौ हमग्रानि खोमाफोरखौ दानख्लाबलायनाय जेब्ला जादोंमोन, अब्ला बे समाव जिशु ख्रिस्ट मा होननानै बुंदोंमोन? दानो आं आफानियाव एथ' बेसेबांबा मिलियन लिजियन दिनै आं हेफाजाब बिहरनो हागौ होननानैहाय। थ' बे बाथ्राफोरखौ दिनै जों सानोब्ला बे इसोर जिशु ख्रिस्टहा ओरैबायदि मिलियन दिनै बिहा आरपफोर दं होननानै जोङो मिथिनो मोनो, बुजिनो मोनो। नंगौना नङा? ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे इसोरहा हाजारनि खोथा गैया, लाखनि खोथा गैया, मिलियन दिनै बे इसोरहा दिनै आरपफोर दङ। बेखौ दिनै जोङो मिथिनो मोनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर। नाथाय
बे मिलियन फोरनि आरफोरनि गेजेराव बे 7 जन आरफोरा दिनै बाइबेलाव दिनै खुब गोहोम गोग्लैलायनाय ना खुब मोजाङैनो दिनै जायगा मोनदों होननानैबो जोङो दिनै बुंनो नांगोन बा मिथिनो जोङो नांगोन आरोखि। दन जाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे 7 जन आरफोरनि मुंफ्रा मा मा आं गिबियावनो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोग्रोनो सानबाय आरो बिनि उनावहाय बिथांमोननि डिउटिफ्रा मा बे 7 जन आरफोरनि खामानिफ्रा मा मा नोंथांमोनजों with my small knowledge आंनि उन्दैथार मिथिनायजों नोंथांमोनजों आं शेयार खालामबावगोन। तो बिथांमोननि बे 7 जन आरफोरनि नामानो जाहैबाय बिसोरनि नामफ्रानो जाहैबाय आङो नाम्बार 1 आव लाबाय मिखाइल आरफो, नाम्बार 2 गाब्रिएल आरफो, नाम्बार 3 राफेल आरफो, नाम्बार 4 उरिएल आरफो, नाम्बार 5 रागुएल आरफो, नाम्बार 6 सेरिएल आरफो, नाम्बार 7 रेमिएल आरफो। तो आसा खालामो नोंथांमोना बे 7 जननि आरफोरनि नामखौ खुब गाहामथारैनो खोनाबाय होननानै आङो नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौनो मिजिंथिहरदों। अब्ला फै बे समाव अनसायग्राफोर बिथांमोननि खामानिया मा मा जों गोरलै बाथ्राफोरजों जों बे समाव मिथिनानै लानि बिथांमोननि खामानिफोरखौ मा मा फोरमायदों। अब्ला जों बे समाव मिथिनानै लानि बे 7 जननि खामानिफोरखौहाय बे 7 जन आरफोरनि खामानिखौ। नाम्बार 1 मिखाइल आरफो। दिनै बे मिखाइल आरफोआ सासे प्रमिनेन्ट आर्कएन्जेल सोरगोनि सासे मुंदांखा राफोदाय बोलोग्रा मुंदांखा सासे आरफो होननानै मिखाइल आरफोखौ दिनै मिथिनो मोनो आरो बेयो बेबायदि मिथिजायो बियो सैतानजों दावहा नांग्रा गोबौ हाथियार लानानै इसोरनि बिसाफोरखौ बासायग्रा सख'ग्रा सैतानफ्रा इसोरनि बिसाफोरखौ आक्रमण खालामनो नागिरदोंब्ला दावहा नांनानै बासायग्रा बा सैतानजों दावहा नांग्रा होननानैहाय मोनसे वारियर सैतानजों दावहा नांग्रा होननानै मिखाइल आरफोखौ दिनै जोङो मिथिनो मोनो आरो बिथांनि खामानिया दिनै बेनो मिखाइल आरफोनि खामानिया। अब्ला बे समाव जोङो मिथिनानै लाबावनि बेनो जाहैबाय नाम्बार 2 पइन्ट नाम्बार 2 आरफो गाब्रिएल आरफो। अब्ला जों बयबो मिथिखागौ एसेब्लाबो गाब्रिएल आरफोनि सोमोन्दै। गाब्रिएल आरफोखौ दिनै जोङो मिथिनो मोनो as a messenger of God इसोरनि खौरां दैबायग्रा होननानै दिनै गाब्रिएल आरफोखौ जों दिनै बयबो मिथिनो मोनो। दा गाब्रिएल आरफोनि डिउटिया बेनो जाहैबाय इसोरा माबा मोनसे बिथोन होदोंब्ला बुहुमाव बा सोरनावबा थांनानै ना बिथाङा खौरांखौ होयो गाब्रिएल आरफोआ। आरो जोङो मिथिनानै लाबावनि दा बे गाब्रिएल आरफोआनो जिसुनि जोनोमनि खौरांखौबो मिथिहोदों आरो बे गाब्रिएल आरफोआनो जन द बैप्टिस्ट जन बाप्तिस्मानि जोनोमनि खौरांखौबो दिनै जोङो मिथिनो मोनदों। सोरनिफ्राय बे गाब्रिएल आरफोनिफ्रायनो। बेनिखायनो गाब्रिएल आरफोखौ इसोरनि मेसेन्जार इसोरनि खौरां होग्रा आरफो होननानै जों दिनै मिथिनो मोनो आरो बिनि खामानिया दिनै बेनो। अब्ला बे समाव जोङो मिथिनानै लाबावनि राफेल आरफो। अनजाग्राफोर बे राफेल आरफोआ बेबायदि मिथिजायो बियो जब्रा जन्थाफोरखौ बेमारिफोरखौ सोखाग्रा आरफो होननानै जों दिनै मिथिनो मोनो जे राफेल आरफोखौ मा होननानै मिथिजायो बियो जब्रा बा बेमारिफोरखौ दुखुआव थानायफोरखौ ना सैनांनायाव थानांनायफोरखौ बिथाङा फाहामग्रा बा सोखाग्रा सासे आरफो बेखौ बिथांखौ मिथिनो हायो। आरोबाव जोङो मिथिनानै लाबावनि नाम्बार 4 आरफो बिनि नामानो जाबाय उरिएल आरफो। बे उरिएल आरफोखौ बा बिनि खामानिया बा बेखौ जों दिनै मिथिनो हायो मा बे उरिएल आरफोआनो जाहैबाय गियाननि आरफो। बे सासे गियाननि आरफो उरिएल आरफोआ दैट मिन्स गियान होग्रा ओरैफोरबायदि आरोखि इसोरा बेबायदि बिबानफोर होदों जानांगौ बिथांमोननो। आरोबाव जोङो दानि बे समाव मिथिनानै लाबावनि रागुएल आरफो। रागुएल आरफोखौ जों दिनै मिथिनो मोनो बेबायदि मिथिनो बा मिथिजायो जाहैबाय बियो सैथो न्याय बिसार खालामग्रा रागुएल आरफोआ बेबायदि मिथिजायोनो मा सैथो आरो न्याय बिसार खालामग्रा। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव जों मिथिनानै लाबावनि दथियाव नाम्बार 6 आरफोआवहाय बेनो जाहैबाय सारिएल आरफो। दिनै बे सारिएल आरफोखौ दिनै बेबायदि मिथियो जाहैबाय बियो पानिशमेन्ट होग्रा आरफो
सोरबा जुदि इसोरनि आयेनखौ सिफायदोंब्ला सोरबा जुदि इसोरनि एगेन्स्टआव खामानि मावदोंब्ला बेबायदि मानसिफोरखौ साजा होग्रा पानिशमेन्ट होग्रा आरफनो बेबायदि मिथिजायो सोर सारियेल आरफआ ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो स्निथि आरफ नाम्बार 7 आरफ दाना बेखौ मा होननानै मिथियो रेमियेल आरफ बेनि नामानो जाहैबाय रेमियेल आरफ बेखौ बेबायदि मिथिनो हायो जे जों ख्रिस्ट' फोथायारिफोरनो आसा होग्रा माने ओमफ्राय आरो मा दर्शन होग्रा आरफ होननानै दिनै मिथिजायोनो बे रेमियेल आरफआ मा होग्रा फोथायारिफोरनो आसा होग्रा दर्शन होग्रा सिमांनि खोन्थाग्रा बा भिजन दिन्थिनानै होग्रा बेबायदि होननानै मिथिजायो बे रेमियेल आरफआ ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव जोङो मिथिनो मोनबाय जे बे 7 जन आरफफोरनि नामा मा मा आरो बे 7 जन आरफफोरनि खामानिफ्रा मा मा अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो मिजिंथिहरबाय आरो आं दिनैनि बे भिडिअखौ with my small knowledge आंनि मिथिनायजोंहाय आङो नोंथांमोनजों दिनै शेयार खालामबाय आसा खालामो बिथां फुंबिलि बसुमतारियाबो खुब गाहामथारैनो मिथिबाय होननानै आं बे समाव मिजिंथिहरदों आरो जुदि बिथां फुंबिलि बसुमतारिया आंनि बे भिडिअखौ नायबायब्ला अन्नानै कमेन्टनि गेजेरजों माबा मोनसे लिरनानै हरगोन होननानै आं बे समाव मिजिंथिहरदों अब्ला बे समाव हामबायसै ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राजों अरायबो खाथि सोमोन्दो लाखिबाय थानो आं दिनै लुबैबाय थायो नाथाय आंनि मोजां रोखोम सम आं होनो हायैयाव नोंथांमोननिसिम थाब दिनै भिडिअ लाबोबाय थानो आं हानाय जायाखै आसा खालामो उननि समावबो नोंथांमोनजों बेबायदिनो फोरबोनि गाहाम बाथ्रानि दुआरै नोंथांमोनखौ लोगो मोनफ्लेबाय थागोन आरो बेजों लोगोसे जोबनायाव बेखौनो नोंथांमोननिसिम आं रिक्वेस्ट खालामदों जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला आरो जुदि नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो आरो नोंथांनि लोगोनोबो शेयार खालामदो जेन' नोंथांनि लोगोआबो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ मोनहैनो हानायफोरबायदि आरो जोंनि जेसेबांनाखि बर' ख्रिस्टियानफोर बिदा फंबाय दङ बा जिखि डिनोमिनेसननि बिथांमोना जाया मानो जोंनि ख्रिस्टियान मानसिफ्रा जाया मानो जेन' जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफ्रा अरायबो इसोरनि बाथ्रायाव नांथाबनानै थानो हायो आरो इसोरनि बाथ्राखौ मोनहैबाय थानो हायो आरो इसोरनियाव जोङो जौगालांबाय थानो हानायफोरबायदि होननानै आंबो बेखौनो सानबाय थायो आरो जों बेफोरखौ जों मावलांबाय थानो हानायफोरबायदि बेनिखायनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरबाय हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय